हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो भिडिअखौ हानायमानि जोबजासे नायलांगोन। लोगोफोर, जौगाखां फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदानै मोनसे बे बोसोरावनो फैनो गोनां आबुं मोनसे बर' सावथुननि सायावनो आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, बे सावथुना प्रबिन मैथा बर'जों डाइरेक्टेड खालामजानाय मिउजिकेल फिल्म जागोन। बे सावथुनाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन नेरसोन, करिश्मा, हाम्फु, प्रबिन मैथा बर' आरो माखासे आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनबावगोन। आरो बे सावथुननि सिंगाराव दं फुकन, लाइरिक्सआव दं माइनाव दैमारि, डिअपि आरो एडिटिंआव दङ बिलिफां बर'। लोगोफोर, बे सावथुनखौ सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। आरो आंबो जोबोद एक्साइटेड जानानै दङ नायनो थाखाय। लोगोफोर, बे सावथुननि टाइटेलनि मुङानो जादों अन्थाइ बिखा। लोगोफोर, बे सावथुनखौ थाबैनो नुनो मोनगोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांनिसिम थाबैनो नटिफिकेसना सहैग्रोयो।